हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आसाम पुलिस 6000 भेकेन्सि ओंखारगोन होननानै गोबां मिथिखाबाय आरो भाइरेल जागासिनो दङ। दा बे नंमारगौ लोगोफोर आरो बेनिफ्राय कामान्ड' पस्टआव थागोन 4000 स्पेशल जागोन बियो बेनिफ्राय आदार्सआवहाय 2000। दा बे आदार्सनि गेजेरावनो एसआइ थागोन एबि थागोन इउबि थागोन जेराव नोंथांमोना 10 पास जादोंब्ला एप्लाइ खालामनो हागोन कनस्टेबोलाव बेनिफ्राय ग्रेजुवेट जानायफोरा एसआइआव एप्लाइ खालामनो हागोन। दा बैसोखौ लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङ आरो कमेन्ट्स खालामदों 18 निफ्राय 21 इयार्ससिमल' होननानै बेखौहाय एनाउन्स खालामखादोंमोन। बेनिफ्राय जेब्ला अफिसियेल फुल नटिफिकेसन ओंखारगोन अब्लासो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनफिनजोबगोन। नाथाय दायो हमना लादों 18 निफ्राय 21 इयार्स मानोना नर्मेल जाग्रा बादि जाया होनना बुंदों कामान्ड' पस्टआव एसे स्पेशल नायगोन बेखायनो जानोबो हागौ 18 निफ्राय 21 इयार्स। दा बाथ्राया जाबाय गोबां गोनो गोथो जागासिनो दङ। जायफोरा 21 इयार्स बारबाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन ना हाया थ' बेखौ जों नायगोन जोबनायथिं नोंथांमोना भिडिअखौ बेखायनो जोबजासिम नायलां। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेबायदि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। दा बिदिब्ला जों थांसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव। दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो दासिमबो जेबो अफिसियेल नटिफिकेसन आउट जायाखै। डेट मिन्स बुंखादोंमोन लोगोफोर दाखालि लास्ट उइक नङाब्ला डिसेम्बर फार्स्ट उइकआव ओंखारगोन होननानै अफिसियेल नटिफिकेसन उइथिन 1 उइकआवनो ओंखारगोन होननानै बेखौ नायोब्ला ओंखारनो हासिगौ। नोंथांमोना नेथ'दो जेब्ला अफिसियेल फुल नटिफिकेसन फैगोन नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मोनखागोन। दा जों थांसै माखासे सिगांनि जोङो नर्मेलखौ नायनोसै बेसेबां रानिं खालामनांगौमोन। दा जायफोरा नोंथांमोना कनस्टेबोलाव एप्लाइ खालामनो सानदों जुदि कामान्ड'आव नोंथांमोना एलिजिबोल जायाब्ला नर्मेल एबि इउबिआवबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। दा लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखादोंना बेनो जाबाय एबि इउबिआव नर्मेलानो जागोन सिगांनि बायदि जागोन रानिं गासैबो प्रसेसा सेमानो जागोन। बेनि अनगायैबो जायफ्रा एसआइ नोंथांमोना रिटेन एग्जाम होखानांगोन ग्रेजुवेट जानानै एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा नोंथांमोना ग्रेजुवेट गासैबो पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन। बाट नोंथांमोना कामान्ड' पस्टआव इलिजिबोल जानाय नंला मानोना बैसोनि खोथा दङ। जायफ्रा जागोन नोंथांमोना खालामनो हागोन जायफ्रा जाया खालामनो हानाय नङा। दा बाथ्राया जाबाय स्पेशल कामान्ड' पस्टआव थागोन भेकेन्सिया 4000 लोगोफोर नाथाय बिनि सिगां जों नर्मेलखौ नायग्रोनोसै बेसेबां फरायनाय थायोब्ला एबि इउबिआव एप्लाइ खालामनो हायो। दा जायफोरा नोंथांमोना एबि एप्लाइ खालामनो सानदों अनलि 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन पार्सेन्ट नाङा। दा गोबां सोङो पार्सेन्ट नांगौ नामा पार्सेन्ट नाङा नाथाय पार्सेन्ट थायोबा नोंथांमोना एक्सट्रा मार्क मोननाय जायो। अके थ' बेनिफ्राय इउबिआवबो सेमानो इउबिआव नोंथांमोना ओइचएस पास जानांगोन ओइचएसनि पार्सेन्टखौ नायनाय जायो नाथाय नोंथांमोना पार्सेन्ट गैयाब्लाबो एप्लाइ खालामनो हायो। दा जायखिजाया नोंथांमोना 12 पास आरो नोंथांमोना 10 पास जादोंब्ला एबि आरो इउबिआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफ्रा ओइचएस पास। दा बिनि अनगायै बे नर्मेल जागोन गासैबो सेमानो जागोन सिगांनि बायदि सेम जागोन बैसोआबो गासैबो सेम जागोन 18 निफ्राय 30 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एबि इउबिआव बथ साइड नोंथांमोना 18 निफ्राय 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन जोंनि एसटिफ्रा। दा बिनिफ्राय हाइटआ नायदो। दा जोंनि एसटिफ्रा हाइटआ जानांगोन 160.02 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा जानांगोन 152.40 सेन्टिमिटार आरो लोगोसे चेस्टआ जानांगोन हौवाफोरा अनलि मेनखौल' सुनाय जायो बेनो जाबाय जोंनि एसटिफ्रा 80 सेन्टिमिटार आरो जों एक्सपेन्ड खालामबा जोंना 85 सेन्टिमिटार एबा 5 सेन्टिमिटार जोंना बारा जाहैनांगौ। थ' जोंनि 85 जाहैनांगोन अब्लासो नोङो फिजिकेलि फिट आरो नोंखौ एक्सेप्ट खालामगोन। जुदि नोंथांमोना बेयाव गोरोबाब्ला नोंथांमोनखौ अन दा स्पट रिजेक्ट खालामनाय जायो केन्सेल जागोन नोङो रानिं खालामनो मोननाय नङा। दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा हाइट खम थ' नोंथांमोना ट्राइ खालाम आरो लोगोसे चेस्ट खमबाबो नोंथांमोना ट्राइ खालामबानो जाबाय माबा मोनसे जाहैगोन। दा बेखिनियानोसैमोन लोगोफोर नर्मेलनिया। दा बिनिफ्राय जों थांसै दानिया डकुमेन्ट्सआ मा नांगौ। दा नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ नांगोन ओइचएसएलसिनि जायफ्रा एबिआव एप्लाइ खालामनो सानदों गासैबो सार्टिफिकेट ओइचएसएलसिनि आरो जायफोरा ओइचएस लेभेलाव एप्लाइ खालामगोन नोंथांमोनाबो ओइचएस लेभेलनि आरो नोंथांमोननि मेट्रिक पास सार्टिफिकेट गासैबो नांगौ। बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मा दङ नोंथांमोना गासैखौबो लांफाजोबनांगोन जेब्ला रानिं खालामनो थाङो। कम्पिउटार सार्टिफिकेट बा एनसिसि बा नोंथांमोना जायखिजाया आइटिआइफोर दङब्ला लांफाजोबनांगोन अब्ला नोंथांमोना फिउचाराव चान्सआ बारा दङ। दा बेखौ दोनथ'नानै जों थांसै दानिया गुबुन प्रसेसआव। दा एसआइआवबो लोगोफोर नोंथांमोना मिनिमाम 21 इयार्सनिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय 30 इयार्ससिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय लोगोफोर नोंथांमोना माखासे क्राइटेरिया गोरोबनांगोन जेरै ग्रेजुवेट जानांगोन जायफोरा नोंथांमोना एसआइ एप्लाइ खालामनो सानदों। स' दानिया जों सिगांनि नर्मेलखौ नायोबा रेसआ जोंनिया 30 to 100 मिटार्स खारनांगौमोन 14 मिनिट्सआव जायफोरा हौवाफोर बेनिफ्राय 335 सेन्टिमिटार मिनिमाम लं जाम्प बारनांगौमोन। दा बेखौ मिथिखायो। दा नोंथांमोना बे नर्मेलनिखौ नुदों दा बे नर्मेला सेमान थागोन एबि इउबिआव देग्लायबो बेनो थागोन। बेनिफ्राय हिन्जावफोरा 1600 मिटार्स खारनांगोन बेनो जाबाय 8 मिनिट्सआव आरो लोगोसे 244 सेन्टिमिटार लं जाम्प मिनिमाम बारनांगोन। खनथाम चान्सेस मोननाय जायो लं जाम्पआव गासैबो बथ साइड हौवाफोर हिन्जावफोर।
दा जाबाय कनस्टेबल नोंथांमोना बे सेमान थागोन बेनिफ्राय जायफोरा नोंथांमोना काम अन द पस्टआव एप्लाइ खालामगोन बैसोआथ' मिथिखाबाय 18 निफ्राय 21 दा बेखौ जोङो लास्टआव सावरायगोन बारायगोन ना बाराया दा नोंथांमोननि टाइमा खम जागोन 5 मिनिट्स एबा 4 मिनिट्स सामथिं थानो हागौ जायफ्रा काम अन द पस्टआव नोंथांमोना रानिं खालामगोन दा मानोना बुंखादोंमोन स्पेशल जागोन होननानै एसे हार्ड जागोन आरो नोंथांमोननि रानिं स्टाइला जागोन हिल्स एरियायाव थ' हिल्सआव जानाय लोगो लोगो नोंथांमोना हमनो हायो मान्दा कान्टा होननाय मोनसे ट्रेनिं दङ खालामग्रा काम अन द पस्टआव दा बेयाव नोंथांमोनखौ लानो हागौ बे जाबाय हाजो थ' नोंथांमोना लानो हागौ थ' बिनिफ्राय बैसोआ जोंनि नर्मेला 18 निफ्राय जोङो 30 इयार्ससिम हायोमोन एसटिफ्रा अके एबि इउबिआव थ' जोङो बारा मोनखायो नालाय कनसिडार दा नाथाय जोंहा जुदि काम अन द पस्टआव 18 निफ्राय 21 इयार्स लायोब्ला थ' जोंहा साननो गोनां मानोना गोबां इलिजिबोल जानाय नङा दा बेखौ लानानै गोबां गोनो गोथो जागासिनो दङ नाथाय बेयाव आंहा मोनसे कनफिडेन्स दङ लोगोफोर बेनो जाबाय बे मोनसे जेनेरेल काट अफसो लोगोफोर एजनि अके थ' बेनिफ्राय जोंनि एसटिफ्रा एसेबाबो जोंहा माने एज रिलेक्सेसन खथा थायो बेखौ नायोब्ला जोङो 3 इयार्स एबा जोङो 4 इयार्स मोनथारनांगोन थ' 3 इयार्स लायोबा नोंथांमोना 24 इयार्ससिम एबा 25 इयार्ससिम जोङो एप्लाइ खालामनो हागोन बे काम अन द पस्टनि थाखाय आरो दा जायफोरा नोंथांमोना एप्लाइ खालामनाया सानगासिनो दङ थ' नोंथांमोना जेबो टेनसन लाथ'नाङा जायफ्रा 21 इयार्सनि बारा जाबाय नोंथांमोननि थाखायबो माबा मोनसे एसटि हिसाबै जोंहा कनसिडार मोननो हागौ थ' बेखौ नोंथांमोना दायो जिंगासिथ' नाङा जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन अब्लासो गासैबो क्लियार जागोन जे अनलि 21 इयार्स ना बिनि बारा जोंनि एसटिफ्रा थ' आं सानदों लोगोफोर 24, 25, 26 नोंथांमोना बे मोनथामनि गेजेराव मोनसे मोनहैनो हागौ मानोना एज रिलेक्सेसन थाखायो थ' बेनिफ्राय जों थांसै गुबुन पस्टआव दा लोगोफोर नोंथांमोना एसआइआव थ' एसआइआव ओरैबायदि लायो 21 इयार्सनिफ्राय 30 इयार्ससिम लानो हागौ जेब्ला फुल अफिसियेल नटिफिकेसन ओंखारगोन नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेनिफ्राय एजनि माखासे काट अफ डेट ओरैबायदि थायो काट अफ इयारा बेबायदि 1 जानुवारि 2018 थ' बेबायदि 2020 थानो हागौ बेनिफ्राय नोंथांमोननि नैबे जोनोम साननि डेटआ थागोन आरो बे थाखागोन थ' नोंथांमोना खायसे इलिजिबोल जागोन खायसे जानाय नङा बेयावनो थ' बेखौ साननाय जायो डेटखौ थ' जेब्ला अफिसियेल फुल नटिफिकेसन ओंखारसिगोन अब्ला नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन दा बेनो लोगोफोर काम अन द पस्टआव 4000 थाखागोन गासै मोनबा बेटेलियन्सआव थागोन दा मोनसे बेटेलियनाव थागोन लोगोफोर 800 पस्ट एबा 800 दा गासैखौबो लानानै थागोन थ' नोंथांमोना 4000 भेकेन्सिस मोनगोन काम अन द पस्टआव दा बेनोसैमोन लोगोफोर आसाम पुलिसनि माखासे लेटेस्ट आपडेट